खुलुमबाय। गिबियावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनिफ्राय दिनैनि बे गोथार गोदान बैसागो बोथोराव अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जों जासिहरनाय थाबाय। लोगोसे जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंखौ अनसायबोनाय हेफाजाब होनाय नोंथांमोनखौबो जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि जानानै आं रोजा रोजा साबायखर थाबाय। लोगोसे फैबाय थानाय समावबो जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंखौ नोंथांमोना हेफाजाब होगोन आरो अनसायना लागोनखौ जों मिजिंथिबाय। दिनैनि बे गोथार गोदान बैसागो बोथोराव बयहाबो रंजानाय सममोन, रंजा बाजा खालामनाय सममोन। लोगोसे गावबा गाव धोरोमनि नेमखान्थि बायदि गावबा गाव फालिनाय नेम दंमोन। नाथाय दिनै जों मोनथिना मोनो गासैबो बे गाज्रि भाइरास एबा कभिड-19 कर'ना भाइरासनि साग्लोबनायाव जों देग्लायनि बे गोथार गोदान बैसागो बोथोराव नांगौ बायदि जों रंजानो हायाखै एबा रंजानो हानाय नंलिया। बेनि थाखाय जों गासैबो दुखुआव दङ। नाथाय दिनैनि बे समाव रंजानाया देरसिन नङा होननानै जों सानना लायो। मानो होनना बुङोब्ला दिनै कर'ना भाइरासआ बुहुमनाङैनो साग्लोबजोब्बाय आरो रोजा रोजा सुबुंफोरा दिनै जिउ गोमाबाय आरो रोजा रोजा लाख लाख सुबुंफोरा दिनै बे बेरामावहा गोग्लैना दङ। बेखायनो दिनै गोबां रायजोआवनो एबा हादोरावनो लकडाउनखौ होनाय जादों। बे लकडाउनाव जाहाथे गासैबो लकडाउन होनाय बायदि एबा सोरखारा होखानाय नेमखान्थि बायदियै गासैबो मानिलायो, बेखौ जों आसा खालामनाय थाबाय। जोंनि बर' रायजो राजाफोराबो जाहाथे बे कभिड-19नि गाग्लोबनायनि थाखाय भारत हादरनि प्रधान मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा लकडाउन फोसावदों आरो बे लकडाउनखौ 21 सान फोसावदोंमोन। आरो नाथाय बे लकडाउनखौ एबा भाइरासखौ नोजोर होनानै बांनायनिफ्राय बांनाय जानायलाय दिनै लकडाउनखौ बारायदों। बे बारायनायाव जाहाथे जों बे सोरखारजों हेफाजाब होनांगोन एबा सोरखारा होखानाय लकडाउनखौ जों मानिनांगोन आरो नोंथांमोनाबो मानिनांगोन। मानो होनना बुङोब्ला दिनै बे कर'ना भाइरासनि जेबो भेक्सिन दिहुननो हानाय जायाखै। दिनै गुबै बे भाइरासनिफ्राय गुबै बारग'नायनि जाहोनानो जाहैबाय मोनसेल' लामा, बेनो जाबाय लकडाउन। लकडाउनावहा जों न'आव थानांगोन आरो न'आव थानानैनो जों दिनैनि बे गोथार गोदान बैसागो बोथोरखौ फालिनांगोन। न'आव थानानैनो जों माखासे आसार खान्थि नेमखान्थिखौ जों फालिनांगोन बा फालियो नोंथांमोनाबो। लोगोसे समाजावहा थानसालिफोरावहा रायजो नाङैनो थाङालासे गामिनि बिबानगिरि बिथांमोना साबाल' थांनानै बे हाबाफारिखौ 30 मिनिटनि गेजेराव फोजोबगोन एबा 30 मिनिटाव फोजोबनो थाखाय सोरखारा नेमखान्थि फालिखाना होदों। लोगोसे बैसागो बोथोरनि जाथा बिरहोनाय हाबाफारिखौ साबा सुबुंनि गेजेरावहा आरो बे हाबाफारिखौ 30 मिनिटनि गेजेरावनो फोजोबनो थाखाय सोरखारा नेमखान्थि फालिनो हादों। बे नेमखान्थिफोरखौ जाहाथे जोंनि रायजो राजाफोराबो मानिना सोलियो, बेखौनो जों मिजिंथिबाय। लोगोसे दिनैनि बे गोथार गोदान बैसागो बोथोराव आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना जाहाथे गासैजोंबो खौसेथि जानानै गोरोबलायनानै एना एनिखौ नागारनानै गोथार गोदान बैसागो बोथोराव खौसेथियै आगान होलांनानै अरायसम आलो गोजोनै जै मैयै नोंथांमोना रायजो जालांनो हागोनखौ जों मिजिंथिबाय। लोगोसे इसोरनिसिमबो आर'ज गाबबाय। लोगोसे जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनिफ्रायबो दुलाराय बर' रायजो राजाखौनो गोदान बोसोरनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय।